खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोनजों दंफां गायनायनि सायाव जाय बिथांमोना 10,000 फैसा मोनखांबाय दै आरो जाय बिथांमोना 25,000 फैसाखौ सोर बायदिया 25,000 फैसाखौ मोनबावनो हागोन, बिनि सायाव आं दिनै नोंथांमोनजों सावरायगोन आरोना लोगोफोर। दा गिबियावनो जाय बिथांमोना सिगाङाव 10,000 फैसाखौ मोननो हादोंमोन दै दंफां गायनायनि मुङाव मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियाननि जोहै नोंथांमोना जुदि 10,000 फैसाखौ मोनखांबायब्ला सिगाङाव बा जाय बिथांमोना मोनखांबाय, बिथांमोना बे 10,000 फैसाखौ मा खामानियाव मावखो बा मा खामानियाव बाहायखो, दा बेखौ गभमेन्टनो हिसाब नांगौ रखम जादों आरोना। गभमेन्टआ बिनि सायाव मोनसे हिसाब बिदों। नोंथांमोना बे 10,000 फैसाखौ मा खामानियाव इनभेस्ट खालामनानै बाहायखो, मा खामानियाव नोंथांमोना गारखो। जुदि नोंथांमोना बे 10,000 फैसाखौ जानायाव लोंनायाव जुदि गारदोंब्ला नोंथांमोना 25,000 जि फैसा, बे फैसाखौ नोंथांमोना मोनहैनो हानाय नङा दै लोगोफोर। नोंथांमोना बे 10,000 फैसाखौ जुदि सोरबा न'खराव बोरमा फार्म बा सोरबा न'खराव दाउ फार्म, सोरबा न'खराव अमा फार्म, सोरबा न'खराव मोसौ फार्म बानायदोंब्लासो नोंथांमोना बेखौ फट' खालामनानै बा फट' खेबनानै नोंथांमोना बेखौ गभमेन्टनिसिम दैथायहरनांगौ। दा बेनि जि सार्भे, बे सार्भेया सोलिबाय दङ आरोना दासान्दि। दा नोंथांमोना बेवहाय नोंथांमोननि जि 10,000 फैसाजों नोंथांमोननि खामानि मावनाय जि दाउ फार्म बानायनाय बा नोंथांनि जि मोसौ फार्म बानायनाय, हांसो फार्म बानायनाय, अमा फार्म बानायनाय, जाय जेखौखि मावा नोंथांमोना बेखौ माने मोनसे फट' खेबनानै गभमेन्टनो मास मोनसेयाव खनथाम खरै साफायनानै हरनो नांगौ आरो। बेवहाय जुदि नोंथांमोनहा साफायनानै हरनो हायोब्लासो, बा बेखौनो सार्भे होनना बुंदों, बे जाय बिथांमोना सार्भे खालामगासिनो दं बिथांमोननो बेखौ हरनो हायोब्लासो नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोनगोन दै लोगोफोर। नङाब्ला नोंथांमोना नैबे मोननो गोनां जि 25,000 दंफां गायनायनि मुङै जि 25,000 जि फैसा, बे फैसाखौ नोंथांमोना जुदि बेवहाय खामानियाव जुदि 10,000खौ बाहायनो रोङाखैब्ला नोंथांमोना 25,000खौ मोननाय नङा दै लोगोफोर। बेखौ गोसोआव लाखाबानो जाबाय लोगोफोर। आरो जाय बिथांमोना सिगाङाव 10,000 फैसाखौ मोनाखैमोन, बेखौबो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा इलेक्सननि सिगांबो फोरमायनानै होखादों आरो इलेक्सननि उनावबो, इलेक्सन जोबखांनायनि उनाव सरकार दाखांनायनि उनाव बिथाङा फोरमायना होबावदों। माने जाय बिथांमोना 10,000खौ जाय महिला आइजोफ्रा मोनाखैमोन, बिथांमोना खेबसेयैनो 25,000जों 10,000जों खेबसेयैनो मोनजाबगोन, गासै 35,000 मोनगोन दै। जाय बिथांमोना मोनाखै बा जाय महिला आइजोफ्रा मोनाखै, बिथांमोननि थाखायसो बियो 35,000। खिन्थु जाय महिला आइजोफ्रा सिगाङाव 10,000खौ मोनखांबाय बा 25,000ल'सो मोनाखै, बै 10,000 मोनखांग्राफोरा जुदि नोंथांमोनाबो जुदि मोजां खामानियाव 10,000खौ बाहायनो रोङाखैब्ला, नोंथांनि जिखिनि दाउ फिसिनाय फार्म बा अमा फिसिनाय फार्म, जायखिनि हक, नों बेवहाय जुदि मोजां खामानियाव जुदि फैसाखौ बाहायनो रोङाखैब्ला बा बेनिफ्राय नोंथांमोना जेबो रिपर्ट होनो हायाब्ला नोंथांमोना बेवहाय 25,000खौ मोननाय नङा होननानै फोरमायखाबाय। बेखायनो गासै महिलाफोरखौनो आं खावलायखाबाय, जाहाथे नोंथांमोना बे फैसाखौ बयबो मोजां खामानियाव बाहायनानै बे 25,000खौ मोनहैनो हानाय बायदि जायो आरो। आं बेखिनिखौ नोंथांमोनखौ खावलायहरबाय। दा दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन। थेंक इउ।